नोंनोथ' नुबोबायना आफा बेबायदि लेंग्रि हिनजावखौ जों बोरै बिहामजो लायनो दा बिनिखायनो जोङो गोदान बिहामजो लायनो सानबाय नों सिन्था जानो नांला नाङा आयै आंनो गुबुन हिनजावखौ नाङा लेंग्रिबाबो खानिबाबो खुजिबाबो बेनो आंनि थाखाय मोजां नोंनि थाखाय मोजां जानो हागौ खिन्थु आंनि थाखाय गनायथाव नङा जोंहा बे ओनसोलाव मान सनमान दङ जाथि खुरमा बाय भागि दङ गिदिर गिदिर जाथि बंस दङ आं माब्रै बेखौ बिहामजो लायनो हानो सिख्रि मानसिफ्रा मा होनगोन जोंखौ नों एसे सिन्था खालामनानै नायसै फिसा जायखि जेखि बुङायै आं बे हिनजावखौनो हाबा लागोन जायख्लं फिसा नों जोंनि मान सनमानखौ लाखिनांगोन फिसा जानानै बिमा बिफानि मान सनमानखौ लाखिनो रोङाब्ला मानोथो फिसा खांखो जोंलाय नोंगौ आफा नोंनि मोजांनि थाखायसो इयुननि समफ्राव जाहाथे नों जेबो खस्थ' सहायनाङा बेफोरखौ साननानैसो जों बुंदों नों जोंनि साननायाव हेंथा दाखालामसै ओइ नोंसोर मोनसे गोनां खामानि मावदो बे साला फैला कन्डाक्टरा रांबो हराखिसै आरो बिनानावखौबो गथायाखिसै नोंसोर बिनि बिनानावखौ जेरावखि लोगो मोना हमख्रबनानै लानानै फैनांगौ आरो आंजों हाबा फैनांगौ आरो फेन्टमा पुरहित नागिरनानै जायगायावनो आवाथि खन्द' खालामनांगौ बानायनानै दोनखा जागोन बस बै थाइसौगुरिनि आमायसो गोनांखौनो लायगोन आङो बेनो मोजां पुरहित बेनो खालि रांल' नांगौ सफैनाय लोगो लोगो हाबा हिनजावखौसो बोफेरथाराखैब्रा आङो गारिया बन्द खालाम आरो ओंखार माबार सिखारिनि आखायाव बाहा बारग'नो नोंसोरलाय थौ थौ ला थौ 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 गुड हेट बेसे गोजान दंबावोब्रा माथो हाग्राबारि मेंनाय मोनलायलांबाय आङो हेद बारा गोजान गैलालै बे खाथियावनोसै जोंनाबो देउथिया बेनो नोंनाबो बेनो खिन्थु रावनोबो खिथा मोननाय नङा नोङो जोंनि आड्डाखौ आं खिन्थालै खिन्थायोबा आं नोंजों फैफायो नामा आंलाय नै ओरैसो औ बे साला माइकेल पुरहित लायनाया मानो दाबो सौहैदिया आइदै हो साबाय नामा साबायलै मामाय न गोख्रै बैयावनो
बेहायनो जोंना जायगाया बसा बैलाय दे ओम शांति बृहस्पति गुरु मंगलम शांति नमः ओम शांति गुरु मंगलम शांति नमः गंगा पवित्राय नमः ओम शांति नमः ओइ आवाथि खन्दआ गोख्रै बानाय जागोन बस बे आवाज खन्दखौ जों दानो बानायगोन अके ओंखार है थाबाय है थाबाय माबार है थाबाय थाबाय थौ थाबाय मोनबोबाय बस ओइ बेखौ खाख्रबनानै दोनै थां जागोन बस शांति अन्जु अंजु विवाहतम करस्ये शांति अन्जु ओम शांति मंगलम शरणम शांति कुमार रत्नाकर कुमारी अंजु अंजनी देवी विवाहतम अन्जु आगमा आगमा शांति गुरु मंगलम शरणम शांति आगमा विवाहतम करस्ये आगमा शांति मंगलम ओइ फ्रेड गोख्रै ओइ शांति पापहम कर्महम पापत्मयहम पाप सर्वतम क्षम ओम गंगा देवी गोदावरी रेवा सरजू जमुना तथा सरस्वती वासुदेवाय नमः शांति हेलो विवाहत अन्जु आरो आंखौ दांदुफुर हाजोआव लाबोनानै रत्नाकरा जेरा होगासिनो दङ अन्नानै जोंखौ रैखा खालामफैदो Hello, Inspector Naraz speaking. बबे जायगायाव दांदुफुर हाजोआव अच्छा होमबालाय नोंबो दानो फैदो कर्पूर गौरम कर्ण अवतारम संसार सारम भुजगेन्द्रयरम सदा वसंतम हृदय अरविंदे ब्रह्माणि सहितम दांदुफुर हाजोआ बैनो सार आरो आंनि बिनानाव आरो आगोमाया बहायनो दङ Orders, step forward. ओम वर्णाणम मर्ताणम रसनम संदसमपि मंगलाणम सकर्तरो बंडे बणि विनायकम ओम भवनी शंकर मकाय दुर्गै दमनो ओम गंगा गोदावरी रेवा सरजू जमुना तथा सरस्वती कीर्तनार्थ स्नान बॉस, प्रतीक पुलिस फैमिली! शांति हाँ? नमः। पुलिस पुलिस ओम भूर्भुवः स्वाहा तत्सावितुर्वरेण्यं भर्गो बे सिमाफोरा बोरै मोनामसुनाय फैदों देवस्य ओइ अ थादो पुरोहित अन्जु बिनानाव नों मोजाङै दंना औ आदा आं मोजाङैनो दं नाथाय आगोमाया बोरो पुरोहित नों सोरखौ हगारदों
रत्नाकर आरो अन्जुजों हाबा होदों। आगोमा नों मोजाङै दंथ' जेबो खहा जायाखैथ'? जेबो जायाखै। हिन्जावनि बिमा बिफा सोर? आं मिथिया सार। हौवानि बिमा बिफा सोर? आं मिथिया सार। मिथियाबा मानो हाबा होआ? ओइ पुरहित आन्दायसुला गुन्दाफोरनि थाखा जाना हाबा होग्रा पुरहित आयौ! अन्जु, आगोमा फैदो न'आव थांसै। बाजै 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 जाखो मा जाखो मा जायामोन हा माथो जायामोन फालाय? बै साला रत्नाकर गुन्दाया आंनि बिनानावखौ जर जुलुम हाबा खालामनो नागिरदोंमोन नाथाय पुलिसनि मदद आरो आफा इसोरनि अननायाव बिनानावा दिनै गबोफिनबाय। हाब मा आफोद आफोद मा जुनाद आखुनि मानसि बेलाय खोनाफेराखैमोन आं बेबायदि जाथायखौ। उदांस्रि बेनिखायनो आं अन्जुखौ दाबसे गोजानाव फरायनो दोनहरनो सानबाय। बेयाव दोनबाय थायोब्ला सानसे बेलासे बे साला रत्नाकर गुन्दाया बेबायदि अलखदाव खोलैनो नाजाफिननोबो हागौ। हा बहाथो दोनहरनो सानखो? बै सोनाब रायजोआव बड'लेण्डनि हौरै बारै तामिलनाडुआव बै जायगायावनो आथिखालाव इनस्टिटिउसनफ्रा इडुकेसननि थाखाय जोबोद मोजांथार। बे जायगायावनो आं आंनि बिनानावखौ फरायनो थाखाय दोनहरनो सानबाय उदांस्रि। दे माबा मोनसे खालामजागोन बे उनाव सानलायजागोन। थुदो थौ न' सिङाव रेस्ट लाहैदो। थुदो। जायखौल' सिमां नुबाय थायो बोरो जायख्लं होननानै गाब्रिबाय थायो नोङो बोरोथो माथो जायख्लङा दाबो सफैदियालाय। बै फैनायानो नंगौनदां। नाहरनाय बै नंगौना नङा? नङाबा सोरथो जाखो बेलाय? रायलायदो नोंसोर आं हले खाथियाव थायालै। बेसे गोबाव जाखो मना सफैनाया? नोंखौनो नेबाय थादों आं दहायनो फैदों। मना थ' एसे गार्डेनाव बेरायग्लांनि। जायख्लं नोंसिनि बिमा बिफाया दि आंखौ बिहामजोखौ नाया आं दासिमबो फोथाया जों सानैनि मोजां मोननाया जे जाफुंगोन। नों फोथाय मना आइ आफाया नोंखौ गनायाबाबो आं नोंखौ आंनि जिउनि आंगो खालामथारगोन। नै माथो सोरबा लेंग्रिखौनो लानानै बेरायगासिनो दं। फैनाय ओइ लेंग्रि मानसिखौ लानानै बेरायनो लाजिया नोङो? जोंनि बेरायाव नोंहा मानि हेंथा? ए गोराबावसो नोङो। आयौ
माखौ जाखो बे अन्थाइ बिखा मानसि नामा नोंसोर अन्थाइ बिखा जौ अन्थाइ बिखा हा Hey! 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 Salah! Hey! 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 Salah! Aku silakan ni. Hey! Hey! Rakib!